उन्दुबायना उन्दुवाखै नोंसोरलाय? कमेन्ट खालाम लोगोफोर। गारजोबबायलै कमेन्टनि उन्दुनो ओंखारबाय। कमेन्ट खालाम लोगोफोर। उन्दुबाय नामा? उन्दुबायानो उन्दुनो लाबाय थेवब्लाबो दसे लाइभ स्ट्रिम खालामबाय आरोना। उन्दुलांनोबो हाद्रायाखै नालाय ओंखायनो दसे खालामबाय आरोना। उन्दुलांनोबो हाद्रायाखै नालाय ओंखायनो दसे खालामबाय आरोना। उन्दुलांनोबो हाद्रायाखै नालाय ओंखायनो दसे खालामबाय। रावबो कमेन्ट खालामला नामा? आं दिनै जाबाय आरोना बेलासियाव खालामनो गोनांमोन दहायो। बेलासियाव सम मोनासै आरोना। दाबो थेवबो जा नोंथांमोननि लोगोफोर सोर सोर दङ कमेन्ट खालामदो आरोना। जायफोरानाखि उन्दुलाङाखै अनलाइनाव दङ बिथांमोना कमेन्ट खालामदो। Hello guys, good night. Subscribe to my channel and support with me. My new friends, hello.
Please subscribe to my channel. And like. बहा खारजोबखो रावबो गैला नामा? मा खालामदो दालाय? उन्दुनो लाबायलै फंबाय, उन्दुनो लाबाय आरोना।
लोगोफोर आंनिया 90% अफ जाबाय। थ' बिदिब्ला आं नोंथांमोननि सेराव दोननोसै आरोना। सोर सोर दङ लोगोफोर कमेन्ट खालाम। सोर सोर दङ लोगोफोर आं दोननोसै दसे उनावहाय आंबो न' फारसे नोंथांमोना कमेन्टबो खालामबा। नोंथांमोना कमेन्टबो खालामलिया माथो रावबोआनो। अके लोगोफोर मेगना गालिया आंनियाबो गुड नाइट हेभ ए नाइस डे स्वीट ड्रिम। उन्दुनो खाथिबाय लोगोफोर उन्दुनोसै दे गाबोन फैफिनगोन दे गाज्रि दा मोनसै दे। सोर सोर फैदों आरोना कन्टिनिउ फैगौ। गाबोन फैफिनगोन दे लोगोफोर दे गाज्रि जामोनसै दे मेगना गालिया आंना। मेगना जाथारलालै लोगोफोर बाय बाय गुड नाइट बाय बाय गुड नाइट।